Hello lover, đây gì ngầu đông phi ăn ở đây này nè, Brahmaputra đi. Yeah, देखो guys. Jangan macam beautiful, wow. Duwina, asmara duwiga sini. Ini ada naukong si kar. Kerja sandung kasih, sandung saka ini kasih harus pilih sudah kalau kasih ini harus ini buki kasih ini harus ini kira apa nih kasih ini. आरो बेनो बै नै मोनफैबाय नाव फाइनालि गाइस फैफिनबाय जोङो नाव गाखोसै गोबाव जागोन होननानै ओमफ्राय मोनसे मन्दिराव थांनोसै लोगोफोर नै गराय दाब्राय होलायबाय नै फान्थावआ माय गॉड ओमफ्राय मोनां जाबाय आरोना लोगोफोर मोनथारसिगोन नै देखायबाय आङो नै मोनफैलायबाय बिउटिफुल ओमफ्राय थांफिनसै जोङो गोबाव थाबाय थाला गारियाव फैफिनबाय गाखोफिनबाय नै दाब्रायगासिनो हाजो गोजौ खारखायदों गारियाव जे फाग्लासो बोरैबा गोलैनांगौबो गैलालै आथिं साथिं गेग्रेजोबखागोन फाग्लासो नोंथांमोना फैयोबाबो मोजाङै फैबानो जाबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि लामा खेंग्रु हाजो गोजौ खारनांगौ फाग्लासो बोरैबा एक्सिडेन्ट जानांगौबाथाय गैला गारि अबाव मानसि अबाव मोनखानाय नङा फाग्लासो दिनै गाखोदों आं गारियावनो गिलु जोब बासथाबलागासिनो आं बिदिनो लासै एसे सालायगासिनो आं बेखौ फाग्लासो जि गोसा सालायनो नागिरखायो दागरानो फाग्लासो मानसियानोथ' बेलाय मा लामाब्रा आयौ सिखाव लामासो मा लामाब्रा बायखौलाय सिखाव गुबुन गोदान मानसि फैयोबाथाय गैलालै फाग्लासो हारसिं दाफैखालाय रावबो सहायथिबो आंनो फैनो नागिराखैमोन बेनो लिंना लाना फैदों आंखौ बेनो बे टाइपरानो दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर अके बाय